mulia ni 11 gaya berapa? Nah, mulia zade. Mairong begila mana? Mairong bela begila. Beneman. Khulumbai गासैखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो आङो दखानाव दङ दायो टाइमखौ जाखोथाय मिथिला 12:24 जाबाय आरोना टाइमा दहायनो फैदों मर्निंआवनो हासबेन्ड आं ओमफ्राय नानिखौ स्कुलाव दोनहैग्रोबायमोन ओमफ्राय बेराय लायनानै फैखांबावबायबो आरोना नानिखौहाय ओमफ्राय जाखांबाय बिसोरो आं जाथ'वाखै दाबो दसे थानानै जाहैसै फैदो बरिं दायो ओरैनो दङ दिनै मार्केट थांनांगौ दखाननि मालफोरबो एसे लायनांगौ ओमफ्रायो मैगंबो लायनांगौ बानलु बानलानो गैला आंहा जोबबाय माखासे ओमफ्राय रड लाइटआबो खामसालिना गाज्रि जानानै दंना दाबो लाङाखै दायो नायनोसै मा जायो बिराद डेन्ड्रप जाबायना खर'आ बुंनांला खर' लोमबोनानै मर्निं दहाय लोबबोनो सानदोंमोन हाखु दाखु दिनै लेटसो जाबोदों 9थासो जानो 10 मिनिटसोल' नांसिगोन खोमा 10-20 मिनिटसोल' नांसिगोन दिनै लेट फैनाय जादों आरोना मानो होनबा मर्निं आङो थाब सिखांनोनो रोङाखै दिनै एलार्म होबाबो माने बन्द' खालाम उन्दुफिनबाय थादों स' लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो ब्लगखौ जोबजासिम नायनो दांगौ नानिया बाव दंहैनायखाय आदारसो जिरायगासिनो दं मबाइल नायगासिनो दं जोंना नानिखौ सेकेन्डबो दखानाव थाखाया आरोना माने बेयाव बयखौबो सिनायजोब्बायना रावखौबो सिनाय गैला सोरबा लेंबानो ब्लड थांनायनि एखमबा नुस्लाबबावासो फन हरनानै सोंहरलायनांगौ फाग्लासो ओमफ्राय रायजायो आंजों एखमबा रायजाबाथाय दल' जिरायनानै थाफैनोसै नायस्लाबनो हायाना जर'था होनबाबो थानो नङा सोरबाबा लेंनोसै दा ब्लड एखमबा मानसि दखानाव कास्टमार मेरला थाबा थाल लास्लाबनो हाया जायोना माला जे ब्लड थाङो फात्ताखौनो मोना आरोना ओमफ्राय न'आवबो रावबो गैया हारसिंबो बोरै दोननो थाया हारसिं मा खालामनानै थानोना टिभियाबो रिसार्ज गैयानो ओरैबायदि गोबाव जाबाय आरो मोननै मबाइल रिसार्ज सोनांगौ नों मासावनो 1.5 GBनि गोसोयै 300 थाखा बियो नागिरग्रा फैदों दाख्लैनि हिन्जावा बे फैदों आरोना बेनोमोन माया बे मेगन बिनि आथिङा ओरै थायोना ओरै थायो आखाइया जेथिं थायो मेगनाबो बिथिं आथिङाबो बिथिंजायनो थायो मेगना बोरै बेनालाय मेगना गैयाना गैया इसर मेगना गैया दाख्लैनिया दाख्लै देखायनाया बेनो सिफायना होनसै सोरबाना हो आनन्दरा औ सिफाया सालाव बायना इदिनो थिंसो बायबाय माबेनो मानसि फाया आंथ' मिथिया हारसिंसो बायदों दा बायबाय दखानावनो थाया देवानिसो जानांगौ आरो गेसाव हाथाया बेना बिमा बिमा थाइसे बख'बावनांसिगोनसो सनालिना आंहालाय मेलायावसो बेरायहैगोन ओइजे मेला बेरायहैनो रोंनांगासिनो मेला जागासिनो दङ नालाय बाजाराव आयौ लान्था बे रास मेला जागासिनो दङ नों आंनुदों मामिखौ आं मेला बेरायनो मामि फैसा हरदों आंलाय मानो फन नांगौ नोंहा फन हरना रायलायहरनांगौ दा फन हरनो रोङा हे माखौथो नाम्बारखौ मिथिया हे स' माया ओरैया नामा मा ओरैया बेलाय नाम्बारा ओरैया जाबाय बाय नामा सनालिखौसो डेन्जार नुयो माथो डेन्जार क'क्राझार होनबा आथिया बायबाय हनै आखाइ बायजोब्बाय सेस रायलायसिगौ आं मिथिया नै आथिया थोंनै फुलिबाय बोरैबा लाबलाय आखाइयालाय हनै आखाइ गबाय मोनसे हायाव आखाइ गलांबायलै हायाव मोनसे
Mian Taiba? Maya Mian Taiba. Maya Masin Taiba, Mian Taiba. Malala the Taiba in the Bye. Mas wala ni akha sana hang muli lan phile lom jarang na muli 20 plus na. Muli 20 plus ke club ba. Na muli zade. Oh sajna sonali hatage sao. Sabai. Panai na bai. Oंखाम जानोसै आं लोगोफोर ओंखाम सोर सानैखौ नेथ'दों नालाय बेयाव गसंनानै दङ मबाइल बिदों आंनाव मबाइल सनालिया ओंखाम नायनो होननानै खोन्था आंनिखौ मोना बिदानिखौ बिहै होननानै बिहैनो थांबाय दा मोनबाय दादान मबाइला होबाय हामथि दामथिखौसो मबाइल लायनो होबाय आं दालिखौ जायाहाय Spinach dali sih berapa nih? Guli, guli sini sini. Satu baik, karena mau belakan. Tapi kalau nggak kan berlos sakitnya. Zagasam. Lapa dongmोन संबोआसै आं बानानै संना लाबोआसै दाख्लैनो लाबोदों लाफाया ओरैनो दङ फ्रिजआवहाय जागोनसै आं नङाबा लोगोफोर सानफ्रामबो ओंखाम जानायखौ देखायबाय थानाय जायो बरिं सोंब्लानो बेनो भिडिअ ना लोगोफोर आं जागोनसो दाहाय लोगोफोर बिदिनो खमला लाबोना होफैदों सनालिया आंनो जानो नागिरदों नै जेरावबो थांसै सनालि जेरावबो थांसै दखानाव थाखाया दे बियो नुवाखै ओइ गारि फैबा बिसि थांखो नोङो तोके खुसथायसो मने হয় ওইদিকে দেখিয়ে আছে फिथाखौ नागिरहैनाया ओरैबारि हामफ्लासिनबाय जाबाय थादों गोदैथारहाय सदालि नों खम लाबोनाया जा गोदैखा खमलाया একটু সিগনেচার যত খেলা না তত লাগে যত লাগবে लोगोफोर दायो आङो मार्केट फैदोंमोन भिडिअ लायासै आङो मोनागुनानो ओमफ्राय माल लानायजों जाबजों आं माइरंबो लादोंना लोगोफोर बेनि थाखायनो माने भिडिअ लायासै आं मनायाबो गिदिरथारमोन मोननै आरो आं दखाननि माल आरि लाबोबाय ओंखायनो जेबो भिडिअ बानायासै आरोना लोगोफोर दायो नै मार्केट गेजेर मोनबाय आङो हलसेल दखाननिफ्राय फैबाय थानो ओमफ्राय आङो जे मिन्थिखायो पेमेन्ट मोनदोंमोन लोगोफोर एजोंहाय आङो माल थिखोबाय एसे माने जाखिनि हायो बेफोरखौ थिखोनानै दोनखाबाय आरोना ओमफ्राय उनाव लासै लासै बोखांबाय थानोसै ना मा होनो लोगोफोर थ' बिदिब्ला थौबाय थादो ओमफ्रायो आं ब्लगखौ इसिबां गोलाव खालामनोबो गोसो गैला नैयावथ' मेला जागासिनो आं खोन्थादों जा फैनाय जायाखै मोनसेबो माब्लाबा टाइम मोनबा फैनोसै आरोना लोगोफोर स' बिदिब्ला थौबाय थादो लोगोफोर मालखौ बोख्लायबाय आं माखासे
फाथै बेवहाय माइरंबो गैलामोन आंहा माइरंबो लाबोबाय आङो स' बिदिब्ला लोगोफोर बे ब्लगखौ बेयावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय